गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया बे जानोनो हाया खहा जाथारगोन। मानगोनां रायजोफोर दासान्दिथ' एसटिनि दावराव दावसियानो जोबनो गैया नङा होमबा? बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे फिसायै एसटिनि सायावनो आपडेट लानानै फैदों। दा जितु जोंनि बर' लिडारफोरा बे मोनसे खोथाखौनो बुंबाय दं जे थाखानाय एसटिया खहा जायाजासे 6टा जनजातिनो एसटि होनायाव जेबो बुंनांगौ गैया होननानै बुंगासिनो दं। सोरबा एबसुआनो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा गासैबो लिडारानो बे खोथा फंसेखौ बुंबाय दं आरोना। दा थारैनो 6टा जनजातिनो एसटिखौ होमारोब्ला जोंनि बर' जाथिया खहा जामारगोन ना जामारा रोखायै बुंथिनानै होफैदों जोंहा अनजालि मेमा। हारिफोरनो एसटि होब्ला जोंहा बुंनांगौ खिन्थु बे खोथाया जानो हाया बेवहाय खुनु जुक्तियानो गैया खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया बे जानोनो हाया खहा जाथारगोन। बेनिखाय दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ बेनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6टा खिन्थु बिसोरहा 1.5 कोटि आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर। अब्ला माबायदि बेलेन्स जानो बे बेलेन्स जानोनो हाया आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया बे जानो हाया। एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन। एसटिआ मोनसे बेवहाय सोर बि सोर पि सोर मा बेनि खोथा फैया एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों बयबो बुजिनांगोन। बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जोंहा खहा जायाबानो जाबाय बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन जोंहा खहा जाथारगोन खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा।